खुलुमबाय आङो लास्ट भिडिअ बुंदोंमोन जे बिटिसिनि जि सुपार 50 आरो वान टाइम फाइनान्सियेल एसिस्टेन्ट थ' बिनि सायाव जोङो गुवारै सावरायगोन होनना बुंदोंमोन थ' दिनै जोङो बे टपिकनि सायावनो गुवारै माने डिसकासनखौ खालामगोन आरो बिनि जि मेरिट आरो डिमेरिट बिनि सायावबो जों गुवारै सावरायगोन नङा होमबा थ' नोंथांमोनाबो गावबा गावनि मतामतखौ जनायहरनो हागोन कमेन्ट सेक्सननि गेजेरजों थ' नोंथांमोना जनायहरबानो जाबाय गावनि मतामतखौ नङा होमबा थ' जेब्ला प्रमद बर' बिथाङा सरकाराव फैदोंमोन बिटिसिआव नङा होमबा बे समाव मोनसे इनिशिएटिभ लादोंमोन बे इनिशिएटिभआनो जाहैबाय बिथाङा बिटिसिनिफ्राय हिउमेन रिसोर्स बरननांगौ सोरजिनांगौ होननानै बिथाङा मोनसे इनिशिएटिभ लादोंमोन नोंथांमोना बयबो मिथिगौ थ' बिथाङा बड'फाखौ माने बड'फानि बिमुं होनानै बड'फा सुपार 50नि गेजेरजों मोनसे स्किम लन्च खालामदोंमोन बे स्किमानो जाहैबाय जे जायफोर डक्टर जानो गोसो बिथांमोनखौ निटनि कचिं नङा होमबा जायफोर इन्जिनियारिं फरायनो गोसो इन्जिनियारिं जानो गोसो बिथांमोनखौ JEEनि कचिं जायफोर सिभिल सार्भिस जानो गोसो बिथांमोनखौ APSC UPSCनि कचिं नङा होमबा थ' बिथाङा सरकाराव फैनाय लोगो लोगो माने मा खालामदोंमोन जे माखासे गिदिर गिदिर कचिं सेन्टारफोरजों टाइ आप खालामनानै बिटिसि सरकारनिफ्राय टाइ आप खालामनानै माने फ्रि अफ कचिं होनायनि बेबस्थाखौ बिथाङा खालामदोंमोन आरो खालामनायनि उनावनो मोनसे एनभाइरनमेन्ट जादोंमोन जे बयबो बिटिसिनि फरायसा बिथांमोना माने बे एन्ट्रेन्स एग्जामाव बड'फा सुपार 50नि जि एन्ट्रेन्स मेडिकेल लाइन बा मेडिकेलनि एन्ट्रेन्स JEE बा JEEनि एन्ट्रेन्स आरो सिभिल सार्भिसनि बा सिभिल सार्भिसनि एन्ट्रेन्स बे एन्ट्रेन्सआव बे जोंनि बिटिसिनिफ्राय गोबां फरायसाफोरा जिरायनानै बे एन्ट्रेन्सखौ पास जाखांनायनि उनाव बिटिसि गभर्नमेन्टनि जि माने फ्रि अफ कचिं नङा होमबा थाइसेबो थाखा होआलाखानो जि कचिंनि बेबस्थाखौ खालामदोंमोन बिटिसि सरकारनिफ्राय बे एन्ट्रेन्सआव बे एग्जामाव बयबो बाहागो लादोंमोन आरो बयबो सिमां नुदोंमोन जे आङो सिभिल सार्भिस जागोन आङो डक्टर जागोन आङो इन्जिनियारिं जागोन होननानै बयबो जोंनि बिटिसिनि फरायसा बिथांमोना मा खालामदोंमोन सिमां नुदोंमोन आरो बे एन्ट्रेन्स एग्जामखौ जिरायदोंमोन आरो जिरायखांनायनि उनाव सेलेक्ट जाखांनायनि उनाव बिथांमोनखौ जायफोर माने सेलेक्ट जायो बे सेलेक्ट जानाय गथ'फोरखौ बे कचिं सेन्टारफोराव दैथायहरोमोन थाइसेबो थाखा लायालाखानो नङा होमबा थ' बिनि उनाव जोङो BPFनिखौ नायोब्ला बिथांमोना मा खालामो जायफोरा माने मा खालामो क्वालिफाइ जायो हमना लाबाय नोङो निटनि एग्जाम होदों निटआव नों क्वालिफाइ जाबाय अब्ला मा खालामोमोन BPF सरकारा मा खालामोमोन वान टाइम फाइनान्सियेल एसिस्टेन्ट होयोमोन माबा मोनसे एमाउन्ट होयो आं बावबाय 2 लाख ना माबा मोनसे होयो आरो 2 लाख नामा बिनि उनाव जुदि नों इन्जिनियारिंनि JEE मेन्सखौ क्लियार खालामबाय अब्ला मा खालामो बेखौबो वान टाइम फाइनान्सियेल एसिस्टेन्ट आरो जुदि नोङो APSC UPSC सिभिल सार्भिसाव नङा होमबा प्रिलिम्स क्वालिफाइ जायो अब्ला बिसोरनोबो वान टाइम फाइनान्सियेल एसिस्टेन्ट होयो BPF सरकारा माने हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकारा दा बेनि जि माने फारागथिखौ जों नायनांगोन दा जोंनि मानसिफोरा सिगां मामोन बिटिसिआव इनभाइरनमेन्ट गैयामोन परिबेस गैयामोन जे सिभिल सार्भिस फरायनायनि कुनु माने थासारियानो गैयामोन थारमाने इन्जिनियारिं फरायनाय कुनु थासारि गैयामोन नङा होमबा थ' बे हिसाबै खम मानसिया खम स्टुडेन्ट खम फरायसाफोरा मा खालामोमोन बेयाव जायफोरनि गार्जेन पेरेन्टसफोरा गोरों थ' बिथांमोननि गथ'फोरासो माने मा खालामोमोन बे एग्जामफोरखौ जिरायोमोन बे एग्जामफोरखौ होयोमोन नङा होमबा खिन्थु सरासनस्रा जोङो गोरिब गुन्द्रानि फिसाफोरा गामि भितरनि फिसाफोरा माने बे एग्जामफोरनि सायाव कुनु माने मिथियानोमोन थारमाने मा निट एग्जाम मा माने APSC एग्जाम मा सिभिल सार्भिस एग्जाम मा UPSC एग्जाम मा JEE एग्जाम कुनु मिथियानोमोन थ' प्रमद बर' दैदेननाय सरकारा मा खालामदोंमोन खिन्थु बे इनभाइरनमेन्टखौ लाबोदोंमोन बिथाङा बे परिबेसखौ लाबोदोंमोन एन्ट्रेन्स खुंनानै बड'फा सुपार 50 बिमुं होनानै बिथाङा मेडिकेल लाइन बा मेडिकेलनि एन्ट्रेन्स खुङो आरो सिभिल सार्भिस बा सिभिल सार्भिसनि एन्ट्रेन्स खुङो आरो JEE नङा होमबा इन्जिनियारिं लेभेल बा इन्जिनियारिं JEEनि एन्ट्रेन्स खुंनानै बिथाङा मा खालामोमोन मोनसे माहल एबा मा होनना बुङो बेखौ परिबेसखौ लाबोदोंमोन आरो जायनि जाउनाव बिटिसिनि गोबां फरायसा बिथांमोना बे एन्ट्रेन्सखौ माने लिरनानै सेलेक्ट जाखांनायनि उनाव कचिं लाहैयोमोन आरो गोबाङानो दिनै सोरबाया सिभिल सार्भिस जादों सोरबाया डक्टर दाबो फरायगासिनो दङ मेडिकेल कलेजाव सोरबाया इन्जिनियारिं फरायगासिनो दङ गोबां माने IIT NITफोराव थ' बे मोनसे इनभाइरनमेन्टखौ प्रमद बर' दैदेननाय सरकारा लाबोदोंमोन नाथाय दिनै BPF सरकार फैनायनि उनाव जि माने बिथांमोना फाइनान्सियेल एसिस्टेन्ट होयो दा सोर साबैसेया बे एग्जामफोरखौ जिरायगोन दा सोरबाया साहस खालामा जे माने मा खालामो गिनाय मोनसे फैयो आं हागोन नालाय आरो
इमान फरायसाफोरा बे हाजार हाजार फरायसाफोरा सिभिल सार्भिसनि कचिं लायो आरो बे सेल्फ स्टाडिज जाय बिथांमोना न'आव थानानै फरायो बिसोर बे 60,000 1 लाख मानसिया दिनै कचिं खालामगासिनो दङ हमना लाबाय एपिएससि इउपिएससि कचिं खालामगासिनो दङ बिटिसिनि 10 जन मानसिया माने मा 10 जन फरायसाया मा खालामबाय थादो न'आव फरायगासिनो दङ गाव हारसिङैनो थ' बै 60,000 1 लाखजों बियो कम्पिटिसन खालामनो हागोन ना थ' हानाय नङा मानो हिसाबै बिसोरखौ माने कचिं सेन्टाराव मा खालामदों गाइडेन्स होदों माखासे मा धरन कुइसन फैयो नङा होमबा पेटार्ना माबायदि सब बुजायो बेयाव मेन्टरशिप थायो नङा होमबा मेन्टर थायो थ' बिथांमोना माने मा खालामो एभ्रिथिं माने ए टु जेड माने मा खालामो डाउट थाबाबो मा खालामो समाधान खालामनानै होयो थ' बे हारसिं जाय गथ'आ सिभिल सार्भिस जानो गोसो माने एपिएस माने एपिएस एसिएस जानो गोसो सोरबा आइएस जानो गोसो बियो हारसिंनो न'आव फरायबाय थादों हमना लाबाय सोरबा एक्स वाइ जेड गथ'आ थ' बियो बै 60,000 कचिं लाग्रा स्टुडेन्टजों कम्पिटिसन खालामनो हानाय नङा सोरबा सासेयासो हागोन 100 जनाव सोरबा सासे 10 जनासो हागोन खिन्थु बयबो हानाय नङा थ' दा नीट आरो जेडाबलनि खेत्रआवबो एखे दा इन्डियायाव लाख लाख मानसिफोरा नीट एसपिरेन्ट दङ जेडाबलि एसपिरेन्ट नङा होमबा बिथांमोना कचिं लागासिनो दङ सोरबाया अफलाइन सोरबाया अनलाइन कचिं लागासिनो दङ दा बिटिसिनि 1000 स्टुडेन्ट बर' फरायसा बिथांमोना न'आव हारसिंनो फरायबाय थादों सेल्फ स्टाडि खालामबाय थादों नङा होमबा बिसोरो बै अल इन्डिया लेभेलाव बै कचिं लाग्राफोरजों कम्पिटिसन खालामनो हानाय नङा थालाङो जोंनि फरायसा बिथांमोना थ' ओंखायनो मा जायो दा जोंनोबो जोंनि बिटिसिनिफ्राय बे कचिंनि बेबस्था खालामना होनांगौ जोंनि बिटिसिनिफ्राय सोर साबैसेया बोसोराव खैजोन ओंखारो आइएस खैजोन ओंखारो बोसोराव एसिएस खैजोन ओंखारो एपिएस खैजोन ओंखारो नङा होमबा बड'फा सुपार 50नि गेजेरजों बोसोरे बोसोरे बाहाय बांला ओंखारबाय थादोंमोन एसिएस एपिएस ओंखारबाय थादोंमोन नङा होमबा डक्टर ओंखारबाय थादोंमोन इन्जिनियार ओंखारबाय थादोंमोन दा रिसेन्टलि बड'फा सुपार 50 जेडाबल मेन्सनि माने रिजाल्ट होदों 17 जना क्लियार जादों बर' फरायसाया गासै माने 26 जना नङा होमबा थ' दायो हाग्रामा महिलारि सरकार फैबाय दाथ' बि माने स्किमा गैला जोब्बाय बिथांमोना बेखौ माब्लाबो होआ नङा होमबा दा आं सानो हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकारा बिथाङा जुदि बड'फा सुपार 50 होनो गोसो गैया माने बड'फानि बिमुं होनायखाय बे स्किमखौ माने कन्टिनिउ खालामनो हाया अब्ला बिथाङा गावनिनो माने नामखौ होनानै बिटिसिनिफ्राय फ्रि अफ कचिंनि बेबस्था खालामनांगौ आरो हिउमेन रिसोर्स सोरजिनांगौ जुदि बड'फानि मुंखौ होनो बादों माने बे बड'फानि मुं थानायखाय बे माने स्किमखौ माने कन्टिनिउ खालामनो बादोंब्ला अब्ला बिथाङा गावनि बा सोरबा एक्स वाइ जेडनि नामनि गेजेरजों बिमुं होनानै बिथाङा कचिं लन्च खालामनांगौ आरो बिटिसिनिफ्राय सोरबाया दिनै माने आइएस एपिएस नङा होमबा आइपिएस सोरबाया एसिएस सोरबाया अनेक आरो नङा होमबा डक्टर इन्जिनियार जानो गोसो बिथांमोननो बाहाय हेल्पनि गोनांथि थारमाने एसे गाइडेन्सनि गोनांथि दा अब्लानो बिटिसिनिफ्रायबो गोबां फरायसा बिथांमोना क्रेक खालामनो हागोन बे एग्जामफोरखौ नङा होमबा बिसोरनो मेन्टरशिपनि गोनांथि गाइडेन्सनि गोनांथि नङा होमबा मादि माने फैयो कुइसन पेटार्ना बेखौ बुजायना होनायनि गोनांथि दा एसे हेल्पनि गोनांथि थारमाने बे बुस्थुखौ थारमाने बै कचिं सेन्टारफोरावसो मोनो थ' सोरबायाथ' मिथिनाय नङा मा सिस्टेम नङा होमबा बुजिनाय नङा एग्जाम पेटार्ना माबायदि मा बेयाव मा धरननि कुइसन फैयो दा बे बुस्थुखौ किसुमाना मिथियानो नङा होमबा थ' सोरबा जोंनि थाखा गोनां मानसि नङा होमबा सोरबा साख्रि आवलाफोरनि गथ'फोरासो जेनेबा मिथिबाय बिसोरनि पेरेन्टसफोरा मोजां साफा सानैयासो जेनेबा माने मा जायो मिथियो कचिंखौ लाहोनो हायो थाखा गोनांखाय फैसा गोनांखाय नङा होमबा न'खराव खिन्थु बे गोरिब गुन्द्रानि फिसौफोरा जायफोरा माने जाय गथ'आ माने बियो एसिएस जानो गोसो एपिएस जानो गोसो नङा होमबा इनकाम टेक्स अफिसार जानो गोसो दा बे जानो गोसो गथ'फोरखौ जाहाथे बिटिसि गभर्नमेन्टआ आंनिबा कचिं लन्च खालामनांगौ इमिडियेट माने मोनसे जायखिजाया मा होयो माने हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकारा मा होयो मा बिमुं होनानै कचिं लन्च खालामो बे बिसोरनि खोथा जुदि बड'फाखौ होनो बादोंब्ला अब्ला बिथांमोना जिखुनु एक्स वाइ जेडनि बिमुं होनानै कचिं लन्च खालामनांगौ आरो बे गथ'फोरखौ जायफोरा बिटिसिनि फरायसा बिथांमोना माखासे अफिसार गिदिर जानो गोसो डक्टर जानो गोसो इन्जिनियारिं जानो गोसो बिसोरखौ कचिंनि बेबस्था खालामना होनांगौ दा बेखौनो आङो खावलायगोन हाग्रामा